खुलुमबाय लोगोफोर आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङावहाय नुजाफैलायबाय आरोना लोगोफोर आं गोबावानो जाबायमोन आरोना ब्लग भिडिअ होयैया ओमफ्राय मा होनना बुङो बिराद माने लोमजानाय ओमफ्राय गुजुनाय इदि जाना दंमोन आरो मागोआवनो ओमफ्राय दाथ' मागोआबो बायखांबाय थेवबो मोजाङानो जायाखै आरोना गुजुनाया दाबो दङ एसे गुजुनाया थेवबो माने आं दिनै सानथारबाय आरोना ब्लग मोनसे बानायनोसै इसिबां गोबाव जाबाय आङो ब्लग होनो हायैया होननानै माने आं दिनै माने भिडिअ खालामथारबाय आरोना दिनै खालामनो होननानैहा ओमफ्राय लोगोफोर दिनै आं फुंनिफ्रायनो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामनो होननानैहा आङो फुङावनो आङो दिनै भिडिअ बानायबाय दिनैहाय आङो दायो फुंनि ब्रेकफास्ट खालामखांनानैहा मागोनि माने फिथा बानायनायनि माने सिबिं दङ आरोना बेखौनो माने सुनानै साफा खालामखानाय सिबिंमोन नालाय बेनिखायनो आङो सानबाय फिथा लावदुमखौनो बानायनानै जानोसै होननानै आङो माने फिथा गुन्दै माने दायो मेसिनावहाय माने गुन्दै खालामनो थांनो नागिरदों आरो माने सौबाय थानोबो टाइमानो मिलाया नालाय लोगोफोर ओमफ्राय आं बिनिखायनो हालदैबो माने गुन्दै खालामनो दङ बिनिखायनो आङो फिथा गुन्दैखौ मेसिनावनो लांसै ओमफ्राय हालदैखौबो मेसिनाव लांसै होननानै आङो दायो ओंखारबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो आङो सिम्पोल दिनैनि भिडिअखौनो आङो खालामनो होननानै भिडिअ खालामबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौ जाय मोजां मोनो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय मोजां मोनो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो लोगोफोर नोंथांमोना माने एसे माने सापर्ट खालाम आरोना आंखौबो आं बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि आंनि ब्लगखौ स्टार्ट खालामबाय दे लोगोफोर बिदिब्ला नायलांफाबाय थादो लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौबो दायो नै न'निफ्राय ओंखारबोबाय जोङो माइरंखौ माने गुन्दै खालामहैनो आरोना ओमफ्राय जोंनि नै बेखिनि जायगाखौथ' नोंथांमोना जाय आंनि भिडिअखौ नायो नुखाबाय थायो नै बियो जोंनि पन्सायत आरोना पन्सायतआनो सारियालि आरो जोंनि सेन्टार ओमफ्राय बिनिफ्राय आरो एसे थांबानो मोनहैगोन आं जाय जायगायावहा माइरंखौ गुन्दै खालामगोन बे दखानखौ मोनहैगोन आरो दायो नै जोङो स्कुटिजों थांगासिनो सहैसिगोनानो लोगोफोर नै लोगोफोर दायो दखानखौ सफैबाय माने बुदन आगैनि दखानाव मोनफैबाय आरोना जोङो बेयावहाय नै हालदैखौ होग्रोबाय हालदैनि मेसिनावहाय नैबे मेसिनाव हालदैखौ सौवो जाहैबाय आरोना ओमफ्राय बेयाव पुरा गुन्दै जाया आरो दै लोगोफोर आधा गुन्दै जायो आरो बेयावहाय ओमफ्राय नेक्स्ट आरो मोनसेयाव उनावहाय होगोन जायाव पुरा गुन्दै जायो नै बे मेसिनासो हालदैया पुरा गुरै जागोन ओमफ्राय आरो माइरं गुन्दै खालामनायनिया नैबे मोनसे मेसिना गावबा गाव आरोना माइरंनिया माइरंनि ओमफ्राय आरो हालदैनिया हालदैनि ओमफ्राय दायो एसेबां गोजानाव नङा नालाय बिनिखाय थबनो फैबाय आरो जोङो आरो दसेनो आं इसेबां गेर लाबोखायाखै नै दायो दसे जिरायदों आङो ओमफ्राय नै दायो माइरं गुन्दै जाबाय आरो नै बे हालदैयाबो गुन्दै जाबाय लोगोफोर नै फिथा गुन्दैखौदो ओमफ्राय हालदैखौदो सौखांना फैबाय आरोना बारा गोजान नङा न'निफ्राय खाथिसो आरो दायो थांलायबाय थानोसै लोगोफोर जोंनि जायगायाव माने गामियारिबाबो लामाफोरा माने पाक्का आरोना पाक्का जाजोब्बाय माने जेथिं थाङो बिथिंनो माने पाक्कायानो पाक्का जाजोब्बाय आरो दानिया पाक्कानि नङाबा आरो ब्लक इटानि जाजोब्बाय आरो लामाफोरा गामिबाबो ओमफ्राय बिदिनो जों पाक्का थांनानै नै बिसिं सिदा थांबाथाय जोङो कावैमारि सेन्टारखौ मोनहैगोन माने हाइवेखौ मोनहैगोन आरो लोगोफोर नै आं दायो न' सफैबाय न' सफैनानै आङो साहा आरि लोंखांनानै दायो सानजौफुआवनो माने आङो फिथाखौ बानायनानै सां खालामनानै लानो होननानै सानबाय आरो आङो माने बेखौ फिथानि गुन्दैखौ माने नाना लाबाय आरोना फिथा लावदुम बानायनो लागि ओमफ्राय जोंनियाव फिथा लावदुम बुङो दै लोगोफोर नोंथांमोनानिया मा बुङो मिन्थिया आरोना आंथ' फिथा लावदुम बुङो ओमफ्राय दैया नै गोदौवाखै लोगोफोर ओमफ्राय नै बेयावहाय जोंहा अरावहाय
दै गुदुं फुदुंखाबाय थायो अरावहाय ओमफ्राय बियो गोसोम खलह आरोना ओमफ्राय नोंसोरो माने बेखौ नायनाङा आरो इगनर खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिसिं एसे माबा माबि दोननाय दङ नै मोनसेथिं ओमफ्राय बियो दायो दैया गोदौनांगोन बानायनोसै आरो मानिया लोगोफोर दिनै माने फुंनिफ्रायनो माने बेलासे माने साहाफोरदो मोनजानाय बायदि माने आङो दायो नै माने दायो 12ता जायाखै आरोना 12ता जासिगोन आङो माने ओंखामफोरखौबो संखांखाबाय फुङावनो ओमफ्राय फिथाखौबो आङो ओमफ्राय सार थानाय समावनो सारखौ लानानै थांबाय गुन्दै खालामनो थाखाय ओमफ्राय दायो नै फिथा गुन्दैखौबो नानानै लाखांबाय ओमफ्राय दायो लास्ट माने दैया गोदौनांगौ ओमफ्राय फिथा लावदुमखौ बानायनानै लानोसै आरोना थाब थाबनो जायो दैया गोदौबानो थाब थाबनो जागोन दायो ओमफ्राय सिबिङाबो दंखायोमोन नालाय एवनानैनो दोननाय ओमफ्राय बिनिखायनो आं बानायथारबाय आरोना दिनै बानायस्रानोसै होननानै ओमफ्राय बियो आंनिया माने जोसा माइरं दंमोन आरोना जोसा माइरंनि फिथा लावदुम बानायगोन आरो दिनै आङो सिबिं आरो सिनि गुन्दै ओमफ्राय आरो बिथिं फिथानि गुन्दै ओमफ्राय दायो आङो स्टार्ट खालामबाय दै लोगोफोर नै बेबायदि आङो माने फिसा प्लेट मोनसेखौ माने इउस खालामो आरोना आङो बे फिथा लावदुम बानायनायावहाय आगोलनि गोदो गोदायनिफ्रायनो बिदिनो बानायबोखायो नङा होमबा लोगोफोर बयबोथ' मिथिखायो बिदि बानायनो थाखाय ओमफ्राय आंबो बेबायदिनो बानायलांनोसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर आं दायो फार्स्ट फिथाखौ बानायनोसै ओमफ्राय दैयाथ' जि मोजां गोदौखाबाय नालाय ओमफ्राय दायो थाबनो जासिगोन आरो फिथाखौ बानायनायावहाय जल्दिनो जायोना दैया खनसे गुदुं जाग'नो हाबानो ओमफ्राय आंनि बे फिथा बानायनायखौबो नायलांफाबाय थादो न' लोगोफोर लोगोफोर फिथाखौ बानायदो आरो जालांदो आरोना माने गुदुं जानायनि टेस्टआ बेलेग जायोना ओमफ्राय गुसु खालामनानै जानायनि टेस्टआ बेलेग जायो नालाय न' लोगोफोर थेवबो नै आंनि फिथा बानायनाया नै जाहांबाय आरोना ओमफ्राय नै आं दायो लोगोफोर जोबसिगोन आंनिया फिथा बानायनाया जोबथारसिगोन आरो ओमफ्राय बिदिनो बानायलांगासिनो आरो फिथा बानायनायखौलाय मा भिडिअ खालामनानै दिन्थिबाय थानो न' बेनिखायनो मोननै मोनथाम फिथा बानायनायखौ दिन्थिबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो आङो फुरा साफा खालामजोब्बाय माने जोब्बाय आरोना आंनिया दिनै फिथा लावदुम बानायनाया नै बे मोनसेयानो बे मोनसे मोनबाथाय बै होना दोननाया मोनसे थिखांनांगोन ओमफ्राय आरो नैबे दा बानायबाय थानायखौ आङो मोनहोबानो आंनि फिथा दिनैनि बानायनाया जोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बानायनोथ' बिराद मोजांखौनो नाङो लोगोफोर नाथाय माने आङो गाहायाव जना बानायब्ला बिराद माने सिं सानाय मोनसोयो ओमफ्राय आङो बिनिखायनो आङो डाइरेक्ट गोजौआवनो माने आङो गेसखौ गाहायाव लालायलायना बानायासै आरोना ओमफ्राय बिदिनो दसे माने आथिङा रेवबाला खाथियावनो माने आङो माने टेबोल लाना लादो आरो दसे जिरायदो ओमफ्राय बिदिनो नै दायो लास्ट फिथाखौ बानायबायना लोगोफोर आङो नै आंनिया बेनो लास्ट फिथा आरोना ओमफ्राय जोब्बाय दिनै आंनि फिथा बानायनाया लोगोफोर आंनि फिथा बानायनाया जोब्बाय नालाय नै ओमफ्राय नोंथांमोननो आं एसे दिन्थिबाय आंनि फिथाया नै बेखिनियानो ओमफ्राय लोगोफोर जानोथ' गोथावानो जायो आरोना बिनिखायनो गोथावखायनो जायो ओमफ्राय बानायनायाव एसे खस्थ' दोङो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दिनैनि आंनि बे भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनथ'नोसै होननानै सानबाय आरो बाय बाय।